अम्बागाव मिसन सकआव गंसे गावारि सुपार स्पेसियेलिटि हस्पिटेल गायसनदों। सा-सानजा भारतआवनो सावस्रिनि आंखालखौ सुफुंनायनि मिजिं खालामदों ओनसोलनि रायजो-राजाफोरा। उदालगुरि जिल्लानि अम्बागाव मिसन सकआव दिनै गोजौ थाखोनि गावारि मेडिकेल गायसननो लाहार-फाहार। डेभिडसन भब्रा मेमरियेल सुपार हस्पिटेल मुंनि हस्पिटेलनि सोरगिदिं बेरानि गाहाय खुन्थिया गायसननाय गोथार हाबाफारियाव हस्पिटेलनि बिगोमा चित्तरन्जन भब्रा, बिबिसिनि लोगो आफादगिरि, सावस्रि बिफाननि जयेन्ट डिरेक्टर, सावस्रिगिरि, समाज सिबियारि, मिरु यगा सामलाय आफादनि आफादगिरि रामेश्वर बसुमतारी, मिसनारि मन्दलि पास्टरफोर, सोलोंथाइगिरि, अम्बागाव दख'रा एबसुनि गाहाय नेहाथारि अमित दैमारिजों लोगोसे गोबां समाज अनसायगिरि रायजो-राजाफोरा बाहागो लाना सुपार स्पेसियेलिटि हस्पिटेल बानायनो मोजां खामानि मावनायनि थाखाय नुजाथिनाय सुबुंफ्रा गोजोननाय आरो जौगानाय हास्थायदों। बे दिनैनि बे 16 एप्रिल बे दिनैनि सानावहाय आं मोनसे खोथा बेखौनो बुंनो सानदों जे जोंहा बे भब्रा सारा सिगांनिफ्रायनो बियो डिएफअ लेभेलनिफ्रायनो समाज बिथिङाव बिराद मोजाङै बे खामानि मावबाय थाग्रा मानसि आरो बिथांनि गोसोआ बुहुत उदार गोसोनि मानसि आरोखि। बिथाङा एकदम गोग्गो गोसोनि मानसि। बिनिखाय बिथाङा जे बे खोथाखौ साननानै जे मावनो लादों, बेवहाय आंहा बिथांखौ आं जथेस्थ' धन्यबाद होनो गोनां बे खोथायाव। दा गथिखे आं बिथांखौ मिथिखागौ जे जोंनि सुपार हस्पिटेल बेवहाय बानायनो थांनायाव बे मोजां खोथा। मानो होननानै बुंब्ला जोंनि रायजो राजानि थाखाय, जनहाधारननि थाखाय बेबायदि सानग्रा सुबुं रावबो गैया। बेबायदि थाखा फैसा गोनां मानसिया जथेस्थ' दङ, कर'र कर'रपति मानसि दङ, नाथाय रावबो आवगायबोआ। दिनै धरि लक बे मानब सेवानि थाखाय बिथाङा जे आवगायबोदों, बेखौ आङो धन्यबाद होदों। आरो बिनि थाखाय आं बिथांजों लोगोसे सिगाङावबो लोगो मोनलायखानाय दाबो दङ। बे गथिखे जोंबो बिटिआर सेन्ट्रेल जग समितिनि जानानै जोंबो जेसेबां हायो बिथांखौ सहाय होगोन होननानै आंनि गोसोनिफ्राय मिजिंथिनाय दं। नैबे आम्बागाव मिसन सक बेयावहाय मोनसे डेभिडसन भबरा मेम'रियेल हस्पिटाल बेखौ गायसननो थाखाय जि थि खालामदों, दिनै जोङो जि लाइ खुन्थिया गायसननाय हाबाफारि बेयावहा बाहागो लाफैनो मोननानै आम्बागाव दख'रा एबसुनि जानानै गोजोननाय मोन्दों। आरो जोंनि ओनसोलाव बेबायदि जि मोनसे गोजौ थाखोनि हस्पिटाल जोंनि गेजेराव जों मोननो हादों आरो बेखौ जाया माने बानायनो थाखाय लाहार फाहार खालामदों, बिथांमोना जाहाथे मोजाङै जाफुंसार होनो हायो आरो बियो जोंनि ओनसोलनि थाखाय जोबोद माने मोजां होननानै जों बुंनो हायो। मानोना जोंनि बे ओनसोलाव उन सिगां बेबायदि गोजौ थाखोनि हस्पिटाल जों मोननो थाङाखै आरो माने जायखिजाया गोदोर माबा मोनसे बेराम जायोबा जोङो गुवाहाटि, तेजपुर बेबायदियाव थांनो गोनां जायो। बेयावहाय जोङो आम्बागाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै, जों स्टुडेन्टस अर्गेनाइजेसन हिसाबै जोङो फोरमायनो नागिरदों रायजो राजानिसिम, जाहाथे बे हस्पिटालखौ बानायनायाव साफ्रोमबो मदद आरो हेफाजाबखौ जोङो होनांगौ आरो जोंबो जोंनिफ्राय जेसेबांखिनि हायो जोङो जेब्लायबो जों हेफाजाबखौ होलांगोन आरो जाहाथे बे हस्पिटाला मोजाङै मोजाङै जाफुंसारथों होननानै जोङो आफा इसोरनियाव जों आर'ज गाबदों। आरो आंनि बुंनायखौ आं बेसिखिनियावनो फोजोबबाय, गोजोन्थों। आच्चा, दिनै नैबे आम्बागाव एरियायाव डेभिडसन भबरा मेम'रियेल होननानै हस्पिटाल मोनसे खुन्था गायसननाय जाबाय। बे जोंनि एरियानि लागै बे मोनसे गोग्गाथाव बाथ्रा आरो जोबोद रंजाथाव बाथ्रा। जाय बेक्ति बिथां चित्तरन्जन भबराया बे खामानिखौ मावनो थाखाय आवगायबाय, बिथांखौ माने बाख्नायनो गोनां। बिथाङा जे बेबायदि मोनसे गेदेर खामानिखौ सानखांनानै दिनै बेबायदि खुन्था गायसनबाय। दिनै बे हस्पिटाला जोंनि लागै मोनसे माने मा बुंगोन, जोबोद मोजां खामानि जागोन। जोंहा बे ओनसोलनि बेमारिफोरा जुदि सिटिफ्राव थांनांगौ जायोब्ला बा तेजपुर बा गुवाहाटि, दुखिया दरिद्रफोरा जोबोद खस्थ' मोनो। आरो मालाबा जुदि हर समाव जुदि बेमारिफ्रा गोब्राब लोमजायोब्ला माने लामाफोरावनो बिदि जिउ गारनो गोनां जायो। खिन्थु जोंहा बे जुदि जायगायावनो बेबायदि हस्पिटाल मोनोब्ला, मोनसे सुपार स्पेसिलिटि हस्पिटाल मोनोब्ला जोंनि बेरामिफ्रा निस्सय बहुद रिलिफ मोनगोन। आरो आं फोथायो बे हस्पिटाला बे जोंनि एरियानि थाखायल' मुंदांखा जानाय नङा, सारा आसाम, सारा इण्डियायावनो बे मोनसे मुंदांखा जागोन। आरो जोंनि रायजो राजानि थाखाय बे हस्पिटाला जोबोद मोनसे मोजां जागोन। आरो जों बयबो रायजो राजाया बे हस्पिटालखौ लुखांनायाव आरो। दावगालांनायाव जों हेफाजाब होनांगौ। बेनिफ्राय बेखौ आं खावलायनाय थाबाय। बेसेनोसै, गोजोन्थों। Thank U. ধৰণৰ চিকিৎসালয় লাগে? মইতো ইয়াৰে লোকেল, ইয়াতে সৰুৰ পৰা ইয়াতে ডাঙৰ হৈছোঁ আৰু এই বৃহৎ অঞ্চলত আমাৰ মানে এই চিকিৎসা ক্ষেত্ৰত বহুত পিছ পৰি আছিল। আৰু মই ৰিটায়াৰমেণ্টৰ পিছত ভাবিলোঁ যে, ৰিটায়াৰমেণ্টত নহয়, তাৰ আগৰ পৰাই মই ভাবিছোঁ যে এই অঞ্চলত মই যদিও ডক্টৰ নহয় ন, নহ'লেও মানে এটা ইচ্ছা আছিল যে এই অঞ্চলত এখন মেডিকেল অনুষ্ঠান হওক বা শুশ্ৰূষাৰ কাৰণে। আৰু প্ৰায়বিলাক এৰিয়া, আমাৰ যিটো এৰিয়া, তাতে অনেক মানে দুখীয়া মানুহবিলাকো আছে। বেমাৰ আজাৰৰ মই অৱশ্যে ডাটা এতিয়ালৈকে মই পোৱা নাই, হ'লেও মই ভাবোঁ যে যথেষ্ট অভাৱ হৈ আছিলে মেডিকেল লাইনটো বা চিকিৎসা ফালৰ পৰা। আৰু মই এইটোৱে ভাবিলোঁ যে যিহেতু সমাজৰ কাম কৰিবলৈ কিছুমান ইচ্ছা আছে বাৰু, কিন্তু যদি মই ডক্টৰ লাইনত নাই, তথাপিও মই ভাবিলোঁ যে এই কামটো কৰিলে ভাল হ'ব নেকি, ৰাইজৰ উপকাৰ হ'ব। ইয়াৰ পৰা বহুত দূৰৰ দূৰলৈকে যায়, টকা পইচাৰ অভাৱত বহুতে চিকিৎসা ল'ব নোৱাৰে। আৰু যিমান আমি পাৰোঁ, মানে ডক্টৰ ৰামচিয়াৰী, তেওঁ মোক এনকাৰেজ কৰিলে, ডক্টৰ বাপন, তেওঁলোকে সকলোৱে মিলি আমি মানে আগুৱাই যাম বুলি ভাবিছোঁ। আৰু আপোনালোকৰ ৰাইজৰ আশীৰ্বাদ লাগিব ক'বলৈ এইখিনি। এইটো মোৰ মানে দেউতা 1952ৰ MLA আছিলে আৰু দেউতাৰ নামতেই ডেভিডছন ভবৰা মেম'ৰিয়েল হস্পিটেল বুলি নামাকৰণ কৰি আমি মানে আৰম্ভ কৰিছোঁ। কিমানজন বেড, কিমানজনৰ বেমাৰী বেড? এইটো একচুৱেলি আমি আমাৰ প্ৰভিজনেল চাৰ্টিফিকেট যিটো NOC মতে 50 বেডেড হ'ব। 50 বেডেড? অঁ, 50 বেডেড। ইয়াতে মানে উন্নত ধৰণৰ আপোনালোকে চিকিৎসা আমি যিমান পাৰোঁ চেষ্টা কৰিম। সকলোৰে সহযোগিতাটো লাগিব। কিন্তু এটা কথা, ওদালগুৰি হিচাপে মানে ইয়াত মানে কেঞ্চাৰৰ বেমাৰৰ আটাইতকৈ বেছি। হয়। ইয়াৰ কাৰণে কি? মোৰ ডাটা হাতত নাই, তথাপিও ভাবিছোঁ সকলো ফালৰ পৰা আমি ছুপাৰ স্পেচিয়েলিটি হস্পিটেল হ'ব যেতিয়া, সেইবিলাকো থাকিব, অনুষ্ঠান থাকিব। ডক্টৰবিলাকক আমি যিমান পাৰে ভাল ডক্টৰে আনিবলৈ চেষ্টা কৰিম। আৰু এইটো সমাজৰ কাম বুলি আৰু আগুৱাই যাম। আপোনালোকৰ সকলোৰে আশীৰ্বাদ লাগিব। ৰাইজলৈ কি আহ্বান জনাব আজি? তেওঁলোকক আহ্বান মানে মোক যিখিনি পাৰে সহযোগিতা কৰক। তেওঁলোকৰ ব্লেছিংছ লাগিব, আশীৰ্বাদ লাগিব। আৰু অকলে কৰা বস্তু নহয়, এইটো বহুত ডাঙৰ প্ৰজেক্ট। গতিকে সকলো ফালৰ পৰাই আমি আপোনালোকৰ ৰাইজৰ আমি আশীৰ্বাদটো বিচাৰিম, সহায় সহযোগিতা লাগিব।